खुलुमबाय बेखौबो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलनि गेजेरजों साफ्रोमनिसिमबो अननाय मोजां मोननाय गोसो गोरबोनिफ्राय जोंनि बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव जासिहरबाय गोजोन्थों। आरो आं बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों। ख्रिस्टनिफ्रायनो मानसिनि बोखांजानाया बे टपिकनि सायाव नोंथांमोननि गेजेराव आङो गुसुङैहाय बुंनो हास्थायदों। आरो आङो बेखौहाय मोनथाम पइन्टआव नोंथांमोननि गेजेराव बुंनो हास्थायदों। एक नम्बराव पापनि बिबानखौ जिसुआ क्रुसाव बानलांबाय। नै नम्बराव संसारनि मानसिनि पापखौ क्रुसाव खेमा होबाय। थाम नम्बराव मानसिनि देरहानाया क्रुसनि बोलो। मानसिनि देरहानाया क्रुसनि बोलोनिफ्राय जोङो बे आयदानि सायाव आङो नोंथांमोननि गेजेराव गुसुङैहाय बुंनो हास्थायदों। आरो बिनि सिगां नोंथांमोननि गेजेराव मोनसे बाइबेल पार्टखौ फरायनो हास्थायदों। 1 करिन्थनि 1:18 पदखौ जोङो फरायनानै खोनासङि जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय। मानोना क्रुसनि बाथ्राया होफायनोसैफोरनि लागै उदायै, आन्थाय जों बोखांजानोसैफोरनो बियो इसोरनि बोलो। जोंनि गोथार बाइबेलाव पाउला बै एसियाव थानाय इसोरनि मानसिफोर आरो गासै फोलेरनि गेजेराव बे बाथ्राखौ गावनि सिथि लाइजामनि गेजेरजों बियो लिरनानै हरदों। मानोना ख्रिस्टनि बाथ्राया होफायनोसै, जाय मानसिफ्रा बेबस्था गैलिया, जाय मानसिफ्रा गोग्लैनोसै, जाय मानसिफोरनि पापफ्रा निमाहा होजालिया, जाय मानसिफ्रा गोमालांनोसै पापजोंनो, बैबादि सुबुंफोरनि थाखाय, उदायै मानसिफोरनि थाखाय, मूर्ख मानसिफोरनि थाखाय, गियान गैयै मानसिफोरनि थाखाय इसोरनि बाथ्राया, इसोरनि क्रुसआ बियो नंबां जाबां। बियो होफायनोसैफोरनि थाखाय नंखाय। नाथाय जायफ्रा इसोरनि मानसिफोर अनखांजानायखौ हास्थायो, बोखांजानायखौ लुबैदों, पापनिफ्राय गनो हास्थायदों, जायफ्रा बासायजानायखौ मोननो हास्थायदों, बासायजानायखौ मोननोसै, बैबादि सुबुंफोरनि थाखाय बियो इसोरनि बोलो। क्रुसनि बोलोआ इसोरनि बोलो आरो बियो बोलोआ नोंथांखौ देरहासार जिबन लाबोगोन। नोंथांखौ आरो आंखौ जोंनि न'खराव, जोंनि समाजाव बियो देरहासारनायखौ लाबोगोन। जहननि 1:29 पदावहाय जहना बेबादि साखि होदों। हनै नायहर, इसोरनि मेन्दा बिसाया संसारनि पापफोरखौ बानलाङो। हनै नायहर, इसोरनि मेन्दा बिसाया संसारनि पापफोरखौ, संसारनि गासै गाज्रि पापफोरखौ बानलाङो जिसु ख्रिस्ट'। नायहर नोंथां, नोंथांनि जिबनाव नायहर, नोंथांनि गासै गाज्रि पापफोरखौ, नोंथांनि बेबादि गाज्रि गोसोनि साननाय, गाज्रि पाप मावनाय, गासै रोखोमनि निमाहा होजायै, रुजुनख'नो हायै बेबादि बिबानखौ जिसु ख्रिस्ट'आ बानलांदों। बेबादि बानलांदों। जहना बेखौ साखि होदों। हनै नायहर, इसोरनि मेन्दा बिसाया संसारनि गासै रोखोमनि पापफोरखौ बियो बानलाङो। बे संसाराव मानसिनि जिबना गासै रोखोमनि जेंना जेंसिजों, गासै रोखोमनि पापफोरजों, गासै रोखोमनि जेंना जेंसिजों सेक्थाब जानाय मानसिनि जिबना। जों मानसिया थैनायखौ गियो। जेब्ला जों जब्रा जायो, जोङो मोजां मोजां डक्टर, मोजां मोजां कबिराज जोङो नागिरो। आरो सोखाजानो थाखाय जों गोजान गोजान बबे जायगायाव साबसिन डाक्टार दङ, जों बेखौ हास्थायो। आरो बे हास्थायनायखौ जायफ्रा थाखा फैसा दं, बिसोरहा बेबस्था दं। बेबस्था दङ। आरो मानसिफ्रा थैनायखौ बेबादि माबा मोनसे खालामनायनि गेजेरजोंब्लाबो
थैनायनिफ्राय बारग'नो थाखाय बिसोर बेबस्था खालामो बेनिखायनो डाक्टार आरो कबिराजनि गेजेरजों मानसिफ्रा सोखाजानायखौ लुबैयो बे रोखोम बेमार आजारफ्रा बे रोखोम थैनायनिफ्राय बारग'नो हास्थायनाया बै गरिब थाखोनि सुबुंफोरनावबो बै हावरिया दुखुथिया बिबायारि लामा दथा दथा थाबायग्रा बैबादि सुबुंफोरनियावबो दङ नाथाय बिसोरबो थैनायखौ गियो नाथाय बिसोरो जब्राफोर जायो बिसोर बहायनिफ्राय बेबस्था खालामनो हागोन बेबादि रुजुनख'नो हायै बेबादि उथ्रिसारनो हायै रुजुनख'नो हायै दिखांनो हायै बाननो हायै जोंनि जिबनाव सेक्टार जानाय दं गासै रोखोमनि जेंना जेंसिजों बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ गासै रोखोमनि राव धोरोम राव फोलेर बासियालासेनो गासै सुबुं माहारिनि गासै पापफोरखौ बियो बानलांबाय क्रुसनि सायाव बेनिखायनो क्रुसनिफ्रायनो जोंनि बासायजानाया जोंनि बोखांजानाया 2 नम्बराव संसारनि मानसिफ्रा पापनिफ्राय निमाहा मोनबाय जायफोरनि पापफोरा निमाहा होजाला थैनायनि बदल थैनाय दानि संसाराव मानसिफोरखौ जों नुयो सोरबा जुदि सोरखौबा बुथारोब्ला बेखौ जुदि केस होयोब्ला बेखौ जोङो सास्ति होयो कर्टनि गेजेरजों आयेन आदालतनि संसारनि आयेन मथे बेखौ सास्ति होयो बाराद्राय जुदि बिनि दाया बारा जुदि पइन्टआव थाङोब्ला बारा जुदि धारायाव थाङोब्ला बेखौ फासि होनाय जायो कुनका बदले कुन बेबादि बेबस्था मानसिनि पाप मावनायफ्रा बारा जाबायमोन फर एग्जाम्पल जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ क्रुसाव आलायदोंमोन बे समाव जिसु ख्रिस्ट'खौ नायगार क्रुसाव आलायग्रा दै गांनायाव गोखै बिदै होग्रा सुनि थुफि हमहोग्रा जंजों अहेबाव सुग्रा हाजिदाव जिसु ख्रिस्ट'खौ बेबादि अपमान खालामग्रा क्रुसनिफ्राय ओंखारबो नोङो जुदि बासायगिरिब्ला बेबादि ठाट्टा मारिनाय बेबादि बुंग्रा मानसिफोरखौ हिसाब खालामालासेनो जायफोरनि दायफोरा थैनायनि बदल थैनायाव सफैबायमोन गेदेर उन्दै साफ्रोमखौबो बियो खावसे मानसिफोरनि गासै पाप मावनायफोरखौ बियो नुनानैब्ला नुयै बादि बेबादि बाथ्रा बुंबाय लुकासनि 33 पदआवहाय आफा बिसोरनि दायफोरखौ नागार मानोना बिसोरो मुंबो मिथिया मा मावदों बेबादि होननानै बियो गासै थाखोनि मानसिफोरखौ बियो क्रुसनि सायाव निमाहा होदों गासै पापफोरा गासै सुबुंफ्रा बेनि क्रुसनि सायावनिफ्राय सिमान लानायजों इसोरनो गथायनायजों पापफ्रा निमाहा होजादों बेनिखायनो गासै फोलेरनि पापफोरा जिसु ख्रिस्ट'खौ सिमान लानायजों जिसु ख्रिस्ट'नि क्रुसाव बानलांनायजों क्रुसाव आलायजानायजों निमाहा होजाबाय जोङो बुंनो हागौना जोंनि मोदोमाव सोरबा आखाइ होयोब्ला जोंखौ सोरबा जंजों सुयोब्ला जों बेखौ मा खालामगोन जों हायोना बे खामानिखौ मावनो नाथाय जिसु ख्रिस्ट'आ बियो इसोर जानायखाय बियो बे खामानिखौ मावनानै क्रुसनि सायाव जोंनि गेजेराव दिन्थिबाय बे बुहुमनि गेजेराव गासै फोलेरमानिनि गेजेराव अननायखौ बियो दिन्थिबाय बिखाफोर दाननानै क्रुसनि सायाव बेनिखायनो क्रुसनिफ्रायनो मानसिनि बोखांजानाया अनलायग्राफोर 3 नम्बराव मानसिनि देरहानाया क्रुसनि बोलोआनो क्रुसनि बोलोनिफ्राय जोङो बयबो मानसिफ्रा उदां जानो थाखाय जोङो गावखौ बेबादि खारसोमो बे संसारनि मानसिफ्रा बे संसारनि गासै फोलेरा पापनिफ्राय बारग'नो थाखाय उदां जानो थाखाय बेबादि हास्थायो नाथाय
जेब्ला जिसु ख्रिस्टआ क्रुसाव आलाय जादोंमोन बे समावहाय सानै दाखुआबो आलाय जादोंमोन बे सानैनि गेजेराव सासेया बुंदों ओइ जिसु नोङो होनलाय बासायगिरि नोङो होनलाय बोखांग्रा नोङो गावखौबो बासायदो आरो जोंखौबो बासायदो अब्ला बिनि सासे लोगोआ बुंदों लोगो नोङो मानो बेबादि अपमान खालामखो नों मानो बेबादि लाजि फोनांखो मानोना जोंनि पापफोरनि थाखायनो बे क्रुसाव खासै बेसे आलाय जाबाय बे क्रुसाव सैनांबाय बे क्रुसाव बेबादि आलाय जाबाय नों मानो एसे गिदिर दुखुआव एसे गिदिर निदानाव नुनानैबो नुयै बादि नोङो मानो बेबादि बाथ्रा बुंखो बेनि गेजेरजों जिसु ख्रिस्टआ बेखौ बुंदों नोंथारगौ आं नोंखौ होनो दिनैनो नोङो पाराडाइसआव आंजों लोगोसे नोङो जिसु ख्रिस्टनि बोलोखौ फोथायोब्ला मिथिनो हास्थायोब्ला क्रुसखौ जुदि नोङो बानोब्ला नों क्रुसनि खाथियाव फैयोब्ला नों फोथायोब्ला नोंनि बासायजानाया नोंनि देरहानाया बे क्रुसनिफ्राय नोङो इसोरखौ खाथियाव लुबैयोब्ला नों फोथायल' दिनैनो नोङो इसोरजों लोगोसे नोङो आरो इसोरा नोंजों लोगोसे दिनै नोङो फोथायोब्ला बेनिखायनो जिसुआ जोंखौ नाजावबाय जोंखौ ग्रहण खालामबाय गावजों लोगोसे सोरगोआव जोंनो लामाखौ दिन्थिबाय बे क्रुसनिफ्रायनो जोंनि गासै रोखोमनि पापफोरखौ क्रुसाव बानलांबाय जोंनि निमाहा होजायै गाज्रि रोखोम पापफोरखौ बियो बासियालासेनो मुगैयालासेनो बियो बे क्रुसनि सायाव जोंखौ निमाहा खालामबाय आरो जोंखौ बे संसारनि गासै रोखोमनि पापफोरनिफ्राय देरहासार जिबनखौ गावजों लोगोसे बेजोंनो होबाय क्रुसनिफ्रायनो बेनिखायनो जोंनि बोखांजानाया क्रुसनिफ्राय नोंनि पाप खेमा मोननाया क्रुसनिफ्राय नोंनि देरहासार जिबना क्रुसनिफ्राय बे संसारनि गासै सुबुं माहारिनि थाखाय मिथिनाया जोंनि मिथिनो हास्थायनायजों मिथिनानै ख्रिस्टखौ नाजावनाया बासायजानायनि लामा नाथाय जायफोरा बेखौ नंबां जाबां खालामो मिथिनो हास्थाया बुजिनो हास्थाया फोथायनो हाया नैबेबादि मानसिफोरनि थाखाय बियो अफायनोसै मानसिफोरनि थाखाय बियो नंबां जाबां क्रुसनि बोलो बेनिखायनो जोङो जायफ्रा क्रुसनि बोलोखौ मोनबाय जोङो जायफ्रा इसोरखौ मोनबाय बैबादि मानसिफोरनि थाखाय बोखांजानाया नोंनि आरो आंनि न'खराव गासै फोलेरमानिनि गेजेराव गासै सुबुं माहारिनि गेजेराव दिनैनो दानो बेनिखायनो क्रुसनिफ्रायनो नोंथांनि बासायजानाया क्रुसनिफ्रायनो नोंथांनि बोखांजानाया गुबुन रावबो गुबुन जेबो बेबस्था गैया उन्दैफोर इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होदों जिसु ख्रिस्टनि मुङै गोजोन्थों